दा पृथ्वीयाव बर'फोरजों मोनसे इंडिजिनियास हारि बे इंडिजिनियास हारिनि केरेक्टारिस्टिक्सआ मा इंडिजिनियास हारिनि मोनसे जानाय लोंनाय थानाय आरो गाननाय जोमनाया इउनिक जायो जोङो एक्सपेरिमेन्ट एबा मेसिनाव समय लाखिनो हायाबा सानसे समाव मोनसे प्रश्न जागोन whether this product is the product of the indigenous people or not. Indigenous people product नंगौना नङा बेखौ लानानै आर'नाइखौ ओरैनोथ' बर'नि सिफुङा जोंना गुबुन हारिनि सिफुंनिफ्राय ओरैनो गोबां डिफारेन्सखा जे जायगायाव जोंहा सिनायथि हिसाबै जोंना बर'नि सिफुङा ओरै नैबे आसि सुग्राया मोनबाल'खा आरो गुबुन हारिनि सिफुङाथ' ओरैनो सयथा थायो आरो बेनिफ्राय नैबे सुग्रा मोनसे बेजोंसो सयथा आरो ओरैनो दा माने बर'नि सिफुङा गुदुंबाल' आरो ना गुदुंबाल' आसि सुग्राखौ लानानै गुदुंबा बेखौनो गुदुंबा होनखायो आरो दा जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि दिनावहाय मानोना ओरैनोबाबो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौनिफ्राय मोनथिनाय बायदियै जोंनि सिफुङा माने आलदा रोखोमै दंखायोमोन दिनैनि दिनावहाय मोनसे जारिमिनारि सिनायथि मोनबाय जि आइ टेग जानानै जोबोद गोजोनथाव आरो जों बयबो जोबोद गोजोननाय मोन्दों सिफुं माबा हिसाबै जोङो बर' हारि हिसाबै दा बेखौनो जों बयबो गोजोनदों आरो बयबो मोनसे सिनायथि मोनबाय आरो नङा होमबा मोननाय आरो सिफुंजों लोगोसे गुबुन गुबुन गानग्रा जोमग्रा बेबो जि आइ टेग मोननायाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो थेंक इउ मा मुंमोन नोंथां दैफुंखा खुंगुर ब्रह्म थेंक इउ मा नाम बेयो जथा जि आइ टेग मोनबाय माबायदि नांदों बरिया मोनदों गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरो दा बाखि नांगौबा गोजोननाय मोनगोन upholding the handloom value, Gamsa, Aronai, our Aranai was displayed there. And there's a very proud moment. I went there to inaugurate the Assam Pavilion and attended the Prime Minister's function. The Prime Minister inaugurated that. The indigenous product for Lakinangoni Takaizen Biko, Nazar Rango Zayo. बेनिखायनो दिनै क'क्राझाराव बांद्राय मडार्नाइज जानायाव गाज्रि मोननो नाङा आप टु डेट जाबाय बिराद मडार्नाइज जाबाय दख'नायाबो दा अनेक माने बहुत हाजार हाजारनि दख'ना फैयो नाथाय गासिबोथ' बियो आखाइजों दानाय दख'नाया नङा जि आइ रेजिस्ट्रेसन मोननायनि उनावहाय मा जागोन बेहाय जि आइ टेग नांगोन आरो जि आइ टेग नांनायनि उनावहाय सेरजा गुगोलाव सेरजाया फैगोन पिक्सार सहकारे आरो बबाव बानायनाय जायो बबे जायगानि बियो इन्सट्रुमेन्टआ बेबो फैगोन बिटिआर गुगोलाव बे गासिबो फैजोबगोन गासिबो President, he was convener of the BPSA in his life starting from the 1983 he has spent whole life in the struggle for the বড়সকলৰ বাদ্যযন্ত্ৰ সাজ পোছাক খাদ্য সামগ্ৰীসমূহ জিআই টেগ লাভ কৰিছে খাম স্পুং যথা সেৰজা থৰখা আমাৰ বৈশাগু অৰ্থাৎ ৰংজালী বৈশাগু ৰঙালী বিহুত উৎসৱ পাৰ্বণত ব্যৱহাৰ কৰা হয় আৰু পুৰণিকলীয়া এই বাদ্যযন্ত্ৰসমূহ পৰম্পৰাগতভাৱে আমাৰ মাজত চলি আহিছে লগতে আৰু জাপখিং এইটো ব্যৱহাৰ কৰা হয় লগতে আমাৰ আৰণাই গামছা এৰিহুতাৰ কাপোৰ বা চাদৰ জমৰা ফাছৰা এইবিলাক বেছিকৈ প্ৰচলিত হৈ আছে খাদ্য সামগ্ৰীৰ ভিতৰত খেৰা দাফিনী আমাৰ বনৌষধি হয় আৰু এই ভৌগোলিক বৈশিষ্ট্য বা মান্যতা দিয়াৰ কাৰণে ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী মাননীয় নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়ালৈ আমাৰ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো।